सावनानै हांख्रायदों फिसाफ्रा सावनानै हांख्रायनायनि गेजेराव होननानै बुंदों दिनै महिला होननानै बुंदों महिला थांनानै थानांगौ जेब्लाबो जै जानांगौ जैनि गेजेरजों होननानै बुंदों दिनै नारि होननानै बुंदों नारिया जांख्रिखांनांगौ जेब्लाबो दिनै हायै जेबो गैया होननानै बुङासै दाबो दुखु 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 होननानै बुंदों आंनो नाखा मोनो दिनै नारि सक्ति होननानै बुंदों नारिखौबो सक्ति होनांगोन दिनै बिमा जानानै जोंबो लोगोआव दंफायो दफायो होननानै बुङासै दाबो होननानै बुंदों जोङो ya itu kenal kelegeran ni mah hanangan ai ya fa sip sana seung dai do Singkong mah munus maya minsa जाहैबाय minsa minsa माबा फटाय गोदोन सिमाव थांदोंबा अननानै आंगो सिसा होननानै नोंनो जोंजों लोगोसे थाफादों जोंजों लोगोसे फैफादों आंगा खबरनि थाखुरलाय आंखौनि थाखुर बिसाननिगिरिया साननिगिरि जुथिसि फुदेर होननानै बुंदों आं लेटगिरि होननानै बुंदों बिदि बिधानाव होननानै बुंदों बिदि बिधानाव दाबो होननानै बुंदों आं फिसाफोरनि खाफालखौ रोखा रोखा लिरनाय आंबो रंजानो बाजानो फैदोंलै फिसाफोरजों बैसाग बोथोर होननानै बुंदों बैसाग बोथोराव जेब्लानाखि होननानै बुंदों दिनै आजोलि फिसाफोर होननानै बुंदों आजोलि फिसाफ्रा दिनै खालामदों बेसिबांबा जोंगा मागा रंजा बाजा बे रंजा बाजायाव होननानै बुंदों आंबो जेब्लाबो मदद होफागोनलाय फिसाफोरा होफागोन फिसाफोरा ओइ दनराज दाबो होननानै बुंदों फिसाफोरखौ आं इनाय खालामाखै दिनै फिसाफोरखौ लामा गैयैखौ लामाखौ उफाय गैयैखौ उफाय राहा दिन्थिलांदों फिसाफोरनो सहाय मददखौ होदोंलै फिसाफोरा सहाय मददखौ होदों मनुस्मिया फिसाफोर होननानै बुंदों मनुस्मिया फिसाफोर जेब्लाबो थांनानै थानांगौ जांख्रिखां आगानसे आगाननै बाराय जानजिखौखा बिखाखौ फोदान दिनै नारि हायै जेबो गैया दिनै पुरुषजों समान समान होननानै बुंदों नारिफ्राबो हाबाफारिखौ मावलांनो हायो दिनै जेननानै दाथा मेंनानै दाथा जेननानै थायोब्ला मेंनानै थायोब्ला गावनि मोननांगौ मोनालै फिसाफोर गावनि मोननांगौखौ मोना दिनै गासिबो फारि फारि होननानै बुंदों फारि फारि दिनै गोदाव सोराव दाजा दिनै गावजों गाव हिंसा गसा दाजा गावजों गाव मोनसा दाजा दिनै होननानै बुंदों मिलायनानै था गोरोबनानै था अननायखौ होयोब्लासो अननायखौ मोनोलै फिसाफ्रा अननायखौ होयोब्लासो अननायखौ मोनो दाब दाब जायगायाव जों दाहामखौ लानानै दङ बे दाहामखौ लानानै थानायनि गेजेरजों हादोरनि फिसा फिसौखौ खांलांनो बालांनो होननानै जों जिरायनानै थादों दिनै होननानै बुंदों थगाय थसि खालामाखै थगाय थसि खालामगोन जोंहानो बहा हाबनांगोन दाबो होननानै बुंदों फिसाफोरखौ जों सैथोयै होननानै बुंदों आगानखौ बारायहोदों सैथोयै फोरमायलांदों दाबो फिसाफोरनिफ्राय जों सेबलाय रोगांलाय जायाखै ओरैबायदि नांगौ होननानै जों जायाखै लोङाखै होननानै बुंदों ओइ सोरने सैथोजों सोरखिलांनाय फिसा होननानै बुंदों दे सैथोजों सोरखिलांनाय होननानै बुंदों दाबो होननानै बुंदों बर' हारि होननानै बुंदों बर' हारि जांख्रिखां नोंसिनि बर' हारि होननानै बुंदों कचकसारि बर' हारिया दाबो होननानै बुंदों बेसेबांबा गावजों गाव होनसा गसा मोनसा गसाया जोबाखैलाय फिसाफोर जोबाखै दिनै होननानै बुंदों रायजो गियाथि लाबोनांगौ दिनै हारिनि जौगाहोनांगौ बे हारिनि जौगाहोनायाव खौसे जायाबा नोंसोर मोननाय नङालाय नोंसोर मोननाय नङा दिनै जायखि जिखि जाया मानो दिनै गोजामखौ हगारहर गोदानखौ लाबो गोदानखौ बेखौबो हगारहर गोदान लाबो बयनिबो ओंखाम भागा दं नंगौना नङा रावबो मोजां हाबाफारिखौ मावालै फिसाफोर रावबो हाबाफारिखौ मावा दिनै होननानै आसाखौ खालामो जों बर' हारिया देरगालांगोन दिनै दा मोनलाय फिसाफोर गोदानाव गाज्रि मोननाय गैयाबा
मोजाङै जाफुंबाय थादों आफा दे दिनैनि हाबाफारिखौ दे आफा बुंलाय बुंलायनाय खालामदे आफा बे बोसोरा मोजाङै थांगोनलै बे बोसोरा मोजाङै थांगोन दिनै जायखौ होननानै बुंदों अखाफोर गोरलैयाव नोंसोरलाय नुहुराखै होनबा रुबखियाया दिनै काकुथि मिनथि खालामहैदों दिनै सान राजा गावनो आलदा जागोन नों सुर्य राजा मोजां मालाय आफाया साबसिन हामगौमोन ना गुंगुर दंलायबावोलाय गणेश राजा मोजां मोनाबा हालेवा हिन्जाव मोजां मोनाबा हालेवा लाङाबा बुहुमालाय आयु बे हाजोआलाय समायदों बे बुहुमालाय बेसे मोजां समायदों बे बुहुमालाय ayo pada malikan malikan ayo pada malikan Anglay baunang sa lilipur anglay baunang sa tali anglay baunang sa lilipur anglay baunang sa ayini nama sigap apani nama dindung ayini nama sigap apani nama dindung dari anglay baunang sa lilipur anglay baunang sa itu kalamdung musmiyani dari langgar aku dah hayat dendeng lay jengkau musmiyani dari langgar dongpang lay pang dia agra bungra dia apa bisa ni dia si panjubay dan si panjubay jengkau kulurgan sigan henanda bulai jengni no kaje greko kakre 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 nalai anang wai jenge kala pariyo itu kalam deng musmiyane kalam deng